बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। बयजोंबो मोनथिजानाय आरो जेब्लायबो बिसायख'थि फैब्ला सावरायजानाय आरो थांनाय MP बिसायख'थियाव बादायलायनानै जेननाय शुकुर आलीआ संसाराव हाबबाय। शुकुर आलीआ थांनाय मोनायाव हाबा जाबाय। गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय दिंदिङा ठाकुरपुर गामिनि शफिक मियानि फिसाजो साफिना खातुनखौ जुलि लायो। इस्लाम धोरोमनि आसारखान्थि बायदियै शुकुर आलीआ थांनाय मोनायाव जुलि जायो। दा शुकुर आलीआ संसाराव हाबबाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।